भिडिअखौ जागायजेननि सिगाङावनो आं फंसे बाथ्रा बुंनो हानि, बे भिडिअआ एन्टारटेनमेन्ट फानि कमेडिनि थाखाय खालामनाय जादों, मोनथिबायना? रावबो दुखु मोनलायना आरोना। थ' दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै। बिदिब्ला बे लोदो गालिखौ नायना लालाय, सोरनि बिसि जानो नागिरदों बियो? लोगोफोर, आं गोदान बिसि, आं गोदान बिसि, आं गोदान बिसि। सोरनि फिसा नों? सोरनि फिसा? नाया मायनि जेम्सनि हिनजाव जानो नागिरदों बियो। समाया ना नोङो बेजों समायगोन नामा? नोङो जेम्सनि बिसि जानो फैदों, नाया मायनो बेखौ। लोगोफोर, आं गोदान बिसि। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया। नों जेम्सनि बिसि होनबानो जों गनायना लागोन नामा? खर' सर गरम खालामना होयोलै बेरे फुंजानि साला। बिदिब्ला बे मिउजिकखौ लागायना होदो। दिनैनि बे सुपार दुपार बे डेन्सखौहाय एसे नायना लानि, खोदै सोदै गलाय लाङोलै आं, एसे नायना लादो। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। मोसायो मोसा आरोलै, गस्लाखौलाय मानो दिखांगासिनो? गस्लाखौ दिखांनाङा ना। मोसायो मोसाबाय था, मोसानायाव जों फैसा लायाखै, मोनथिबायना? खिन्थु बे गस्लाखौहाय दिखांबाय थानाङा आरोना, एसे बोरैबा नुयो। मोसौफोर। गस्लाखौ दिखाङाबा जायानो मा? मोसानाय गस्लाखौ दिखांबासो मोसानाय जायो। जारलालै नोंजोंबो। एक्टिंग है। दे, लासै लासैसो मावना मोसाबाय थाबानो जाबाय। बेखौ नायलाय, मायाव गाखोनानै मोसादों? बोरैबा गोलैबा बे जिलाङा, नायलाय। भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है एक। सोमावनो थाखायनो मायाव मायाव गाखोना मोसादों, नाया मायनो। मोसायो मोसा, खिन्थु बोरैबा गोलैबा हले बिधान गैया जागोन, माबा माबि जिलांगोन, मोनथिबायना? साला मूर्खनि फिसा। बिदि सोमावना देखायनो थाखायनो मायाव मायाव गाखोनानै मोसादों, नाया मायनो। बोरैबा गोलैबा हले बे हेडलाइटआबो बायलांगोन, मोनथिबायना? मा मोजां मोनोथाय बे सिख्लाफोरा बे एसेखौनो सोमावबाय थानो। थ' बे भिडिअखौ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट, जास्ट फानि खालामनाय जाबाय आरोना। जायफोरा जास्ट भिडिअ खालामजादों, दुखु मोनदों आरोना। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, बाय।